Đây, hôn đây, đi kok. Beri, monakhaiबाथाय गैला. Beri, wow, bagi sekali dah sudah. Tamsar urusnya nih, hadai dikah hadai. Naik जाबाय आरो दां सलिया जोब एम्बुबो दं नै खोनासंहागोन गाबनायखौ खोनासं थारमाने बे इया होननाया एम्बु अरजाना गाबबाय आरो दां सलियाजों अख्ला जाजोब्बाय खोमा हेलो फ्रेंड्स वेलकम टू बिएन बड' ब्लग इउटुब चेनेल दं बयखौ बरायहरबाय ओमफ्राय दिनै जों सालथेनि मार्चेन्डिसजों होलांनि दारा आइसुजुजों दाबसे जायगायाव उरायलांगोन ओरैहाय थाव सोनानै लागासिनोखा जोंना नैबे सालथेनिनो आइसुजुआ ओमफ्राय ओरैहाय दं दामब्राफोर माखासे अखन्दाफोर दं आरो ओरैहाय गारिनि लुक्सखौ नायदोब्रा नै सालथेनि आइसुजुना माबायदि स्टारिंफ्रा वाव गियारफ्राथ' लाव गियार नैबेजों ओरै लामा नाहरग्रा दंलायो मा बुंबावनो आरो ओमफ्राय रायजोफोर दिनैहाय जों बिराद दाबसे जायगायाव एम्बु जेव थायो होनना खोनादों बे जायगायाव एम्बु हमसावहैनो दा आरो गुरलाब गुरथाब गांथाब एम्बु मोनो होनदा आरो बे जायगायाव थांगोन ओमफ्राय नै जोंना सालथेया दसे उनाव सालायफैसिगोन आरो ओरैहाय आइसुजुखौ दरफ्रा नाय आइसुजुना जोंना ब्लकफ्रा मोसौ फागाजों सिन्थायसो खानांगौ पुराबो डेन्जार हेभिसो सालथेया आइसुजुखौ नै एरबायानो दायो सिपनिं एरबाय भिडिअखौ नायलांबाथाय जोबजासे डेन्जार इन्ट्रेस्ट जागोन डेन्जार जायगा मोनबाय नै मा जायगाथाय पुरा अफ रडिंखा साल बागान गांसेबो बिलाइ नुवा दाबायदियाव आरो अफ रडिं दायो सिबगासिनो ओरै होननानै माबायदि जानानै दंखाय नायनो हागोन लागाय माबायदि जायगाया बरियाखा आरो ओरै नायनो हागोन मा जायगा बुंनो हाया ट्रेन साइडसिम पुरा सेफपान्टिनि जायगाखा आरो बियो वाव मा जायगा मोनफैखानाय नै साइडसिम मोनलांफैजोब्बाय आइसुजुसोना बिराद बारलुयो जोंना गारिया आरो ओरैहाय मोनसे साहा बागान मोनलायबाय आरो पुरा ओरै साहा बागानानो साहा बागान जोबमोन भिडिअ लाबोनाय जायासै ओरै मागुरमारि बयबो नुखाबाय क'क्राझारनि देरसिन साहा बागाना बेनो नैबे पुरा बागान सिंसिम फैना मोनफैनाय जालायबाय आरो लुकिं ग्लासआ नायनो हागोन जों बेक साइडनिखौ बिराद साइज नुहुरो बेजों मोदानलायो मोजां बुस्थुआ सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ आयौ थारगोनखा शिलं लामाफोर बायदिसो जायगायानो फाइनालि गाइस नै जों मोनफैबाय जायगायाव प्लेसआ नायदो नै बेनो पुरा बिलोजोब आरो जों बावनो आक्रमन खालामनो नागिरदों आरो मा मोनो नायदो मोना खाफालनि खोथा जाहैबाय मोननोबो हागौ ओमफ्राय बिराद गोदो गोला फैखाबाय आरो खखायाव दारि गोनां गोजाजोबसो फाग्ला जोबसो पुरा बर' होननायखौ नुवा आरो बे जायगायाव ओमफ्राय ओरैहाय बिथिं गावसिनि माबा प्रग्राम जानो नागिरदों दा मिथिला ओमफ्राय जों दा बे दैयावनो एसे आक्रमन खालामनायसै मा मोनो मा मोना नायलांबाय था इन्टारेस्टेड लानानै हान्टारमेनफ्रा नै ओरै दंजोबो गासिबो पुरा साया नायनो हागोन नै बांग्रिसो आयौ मावफुंजोबखायो ओरै मावलांजोबखायो नै मोजाङै नाय नायदोब्रा वाव जिफोरलायनायखा आरो डेन्जार फलन्थ' बारिजोब माने गोदोफ्लांबाथाय हा सिङाव थांबाय नै मोनहांबाय जोंना मासे बहरि थ'चेम सोर आइ बिमा गंगा देबि हानि मालिकफोर खनसे जावजेननायाव माथो मासे ब्लेन आंजों लाखि दं नोङो औ गाइस पुरा बिराद गोजान
लागायबाय आरो जों हमफैबाय ओमफ्राय दाबो मोनाखै मानैल' मोनदों एम्बु जायगायानो अबेथिं दंथाय ओरै नागिरजोब्बाय फुरा गैया आरो ओरैनो बिराद मोनो होनना फैबाय जों बेखौनो ओमफ्राय दा मोनना मोना नागिरनायबावसै मोनोबाथ' नुखागोन नायबाय था भिडिअखौ फुरा नै जोंना एम्बु मोनैनि दै गेजेराव एन्जरसो जावसोमलागासिनोलाय हाबनानै थांनो हाला आं नै बिराद सासे बारलांबावबाय बारसिनग्रा औ नै नायनो हागोन एन्जर खुरनाय जावगासिनो अरजाबाय नै सालाहा बिराद गोसा अरसिजोब्बाय सुनै थुनै लेरथेजोबना लानांबाय आङो नुदोंना नुवाखै ओरैबासो नुगोन जावगासिनो जोंना नै बारसिनग्रायाव नै बारनोसै थांदो बारसिनलायदो दा बुथार दै जाय बुथारो बेखौ देफिन पुलिसो नैबे गाखोना नेनसां ओरै फैबा आं बारसिनग्रा हमहरदो नैबे फैबाय बारनबायमोन बैलाय ओरै हमनानै देखायहरलाय बेसे गिदिर जायला हुगम बोरो वाव बिसिबा गिदिर आरो दा बुथार अरसिया नै हाथाय देखा हाथाय नायनो हागोन बेलाय देन्जार गिदिर जोंना मोनलायबाय नै जालायबाय एम्बु नांलालै बेखौ लांसै हमथे बोरो जै हगारबाय मानसिया लागायजाबाय एन्जर बानाय जाबाय बे मोनलायबाय जोंना बिसिबा गिदिर दां सलिया फारलासे बोरो बिसिबो जाखो हाब नै खारखोलायथारो नायनो हागोन लाग्रा सोदोमस्रि गैयैखा आइसि मानि आइम सिखाव होननाय जायो होनदों नामा नोंना नै खोनासंनो हागोन नै मा गाबो गाबगारासैलायलै गाबद' फुरा बाव मनायाव जाबाय आरो दां सलिया जोब एम्बुबो दं नै खोनासंनो हागोन गाबनायखौ खोनासं थारमाने बे इया होननाया एम्बु अरजाना गाबबाय आरो दां सलियाजों अख्ला जाजोब्बाय खोमा आदार होनायसो जाबाय मानैल' नालाय एम्बुआ बिराद गिदिर एम्बुआबो ओमफ्राय दां सलिया माबा बुंगा माबा मोनलाजोब्बाय गोगोम एन्जर नायलांबाय था नुलांबाय थागोन नै फाइनालि गाइस नै मोनहांबाय आरो जों मोनबाय नै एन्जर माबा बे मा होनोमोनलाय एम्बु बेखौ लांनो फैदों जों बिराद गोजानाव नै बे मनायाव गासिबो दंजोबो सोनोसै क्लब थैबायगोनलै दां सलिया नै नायनो हागोन मनायाव ओइ नुहुरलालै खोमसि जाबाय बस्थाया बैथिं एन्जर जासिहरगासिनो लायगोन आं नै ओरैजाय फुरा बैहाय मोनखावजोबलायबायनो आम्बे बोरो बेनो वा फाल्थुबथुबथार एन्जरा गोमोलायबाव हनै हमथे जै बारन होबाय मोनजानाय नङा दै लाबाय नै फुरा मना गेजेरसो जाखाबाय आरो ना बुंबावनो केमेरायाव एसेल' नुयो नुनाया गाइस ओरैहाय दं हान्टारमेनफोर गासिबो नै जावफुलागासिनो थफि हमलायलायनाय ओमफ्रायहाय जाहैबाय आं लाग्रा आरो ओमफ्राय राइडारा हरै नागिरहैगासिनो नुहुरला खोमसि जाबाय माखासे बैथिं जावगासिनो नैबेहा बारसिनग्रा मानसिफोरखौ नायब्रा एन्जर बारसिनग्रा नुखायो बारसिनहां सोरबा फाग्ला एन्जर बारसिनग्रा बिदि जानजियाव आखाइ हमना थायो एन्जरखौ बिदिजों मोनबाय लाजाखाया स्टाइलफ्रा खन' बावगोनसो बे दा खन' बावगोनसो बेलाय खन' बावबायलै नै बाहा मोनबाय बाहा आयौ नायनो हागोन नै मोनलायबाय नै वाव अरगोन आयो अरगोन मोनलायबाय मासे मनामेन नै मोनलायबाय वाव मनामेन लावबाय नै बावनो थांबाय बावनो मोजाङै नोंना खेबग्रा मोजां खेब नों नायनो हालै नै बावनो हाबलायबाय मासे हाब्बाय जालमा सिङाव हाब्बाय जालमा सिङाव हाब्बाय
एसे गोजाननिफ्रायसो बोलानांगौमोन बैसाव बे माथो जानो दा बहाबा ब्लड खारग'लांसैसै बोलाजोबसोलै बावनो एन्जरा बोलाजोब हनै देखो मोनलायबाय मासे रंलायबाय एन्जरानो एन्जर ओरै मनामे नालाय मनामे गारथुनगासिनो सोलायबाय आरो नै मासेबाव बिनि लोगो गासिनो दं बायदि मोनदोंमोननो मोनबाय सालदे हमलायबाय नै देखाय सालदे रायदा आइ सुजु मनायाव बस्थायाव फुरा एन्जरजोब गाइस फुरा ओरैबो नै जावलागासिनोलाय हाफ्राथ' नायदोब्रा संशोधन गैयैसो बिराद गोराखा हनै ओरै मोनबाय ओइदिखौ बोरो मोनाखैबाथाय गैला बोरो वाव मोनलायबाय नै एन्जरलै फुरा जौ गोरानजों जालायखासिगोन गाइस जोंना हान्थारा जोब्बाय आरो नै थांफिनसै माबालाय सालदे आइ सुजुसो नामा जोंना बेजों थांफिनसै आरो नै नायनो हागोन बेजों सिबलांफिनसै दायो मोननायाथ' बेफोर जाबाय बंग्ला जातखौ माब्रै मोनबाय ओमफ्राय बाद बाखि दाउब' थावब' एन्जर थेन्जर मोनसोमजोब्बाय आरो जों ओमफ्राय जों दा सिबलांबाय थानोसै आरो जोंनि आइ सुजुजों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो माबायदि मोना कमेन्ट खालामदो ओमफ्राय जों हले जायोल'लै फुरा जाखावजोबो दा थांसै जोङो एसे रेडि जानानै ओमफ्राय जाय भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार खालामना होदो आरो माब्रै जादों भिडिअफ्रा कमेन्ट खालामदो ओमफ्राय जाय चेनेलाव गोदान नोंथांमोना साबसक्राइब खालामना गालांबा जाबाय अब्ला जों सिबफिनसै नैबे आइ सुजुजोंनो जोंनिजों दामिसो आइ सुजु ओरैबो लांदांलायबावसो नै ओमफ्राय गाखोफिनजोब्बाय जोंना नै थांसै दायो हान्टारमेनफ्रा बिसोरनो जेबो रोङा नैबे सासेया उन्दुबाय थादों बियो मोनजाया ओमफ्राय ओरै दं सासे मार्दारा दंबावो नैबे आर'नाइ लाग्राया मोनजाया बेबो उन्दुनासो थादों गागि हिसाबै बिसोरनोमोन लेंग्राया बिसोरनो बेजाल खालामबायसो लगायनांगौ दा थांबासो फेरफा मोनजोबसिगोन बिसोर अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअआ जास्ट इन्टारटेन जालांबाय ओमफ्राय दायो भिडिअखौ फोजोबसै आरो नोंथांमोनहा बयबो शेयार खालामबानो जाबाय साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय चलेन गाइस जों सिबफिनबाय नै न' फारसे आगान सुरफिनबाय वाव नुबाय जोंनि बादि गारि दं दुब्लि बारियाव खारनाय जोंना आइ सुजुना नाराबारि होखावखायो आरो जायगानि नामखौथ' मिथिला खिथानायबो जायासै थारमाने जोंबो मिथिया ओरै नायनो हागोन ओमफ्राय फुरा दुब्लि गेजेराव सोफैखादों आरो जोंनो गारिफोरखौ अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय